खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो ओरैबायदि किसुमान बिजेपिनि स्किमनि बिसय बुंगोन बेयाव आरो बे स्किमफोराव जि रां बिथांमोना सेंसन खालामदोंमोन बै रांफोरनि भितराव अनलि 20 to 25% इउज खालामनानै बाखि रांफोरा हयथ' बिथांमोना बे स्किमखौनो क्लोज खालामनानै होदो आरो नहबा बे रांखिनिखौ बिथांमोननिनो जि सरकारि जि साख्रि गोनां किसुमान जाय दायित्व गोनां बे स्किमनि बिथांमोना लुथिनानै जादों नङाबाथाय बिथांमोननिनो सोरबा एमएलए मिनिस्टारफोरा लुथिनानै जादों आरो बेफोरनि गेजेराव बयनिख्रुइ गेदेर जितु स्किम बानायदोंमोन मोनसे बे जाबाय इलेक्टोरेल बन्ड आरो बे इलेक्टोरेल बन्डनिफ्राय बिजेपि सरकारा हाजार हाजार करोड़ सुबुंफोरनिफ्राय जाय गेदेर गेदेर बिजनेसमेन बिथांमोननिफ्राय रां लायो आरो लानानै बिथांमोननो बै जितु बिजनेसमेनफोरनि जितु रां बै राङा बिथांमोननि थिग दोङो बेयाव जोंहा जेबो बाथा गैया नाथाय बै बिजनेसमेनफोरा मा खालामोमोन गावसोरनि रांखौ होनानै उनाव सरकारि किसुमान स्किम लायो जेरै लामानि खामानि ब्रिजनि खामानि एयारपर्टनि खामानि बेफोरबायदि खामानिफोरखौ सरकारनिफ्राय लायो आरो बै सरकारा दि कुनु एक्सपिरियेन्स गैयै मानसि कुनु फिसा फिसा ठिकादारफोरनो गेदेर गेदेर खामानि होनाया जाबाय बैखिनि राङा जोंनि आरो जायफोरा जोंनि रांफोरखौ लानानै माने लामाफोरखौ जाबायदि जानांगौमोन बेफोरबायदि बानायालासेनो मानो ना बानायनो हाया खारन सरकारनि सिगांनो बेसेबांबा करोड़ बिथांमोना घुस होनानै दोनदो आरो बै घुस होनानै दोननाय थाखाय जिखिनि रां मोनदो बिनिफ्राय बै घुस होनाय थाखाखौ माइनास खालामनानै आरोबाव इन्जिनियार सोरबा बिदिनो अफिस आदालताव होनानै जिखिनि बासायो इनिफ्राय आरो गावा प्रफिट लागोन लानानै बिनि उनावसो बिथाङा बै खामानिखौ मावगोन गतिके बिनि आखायाव लास्टआव बासायनानै थाहैयो अनलि 35 to 40%। गतिके 1 लाखनि खामानियाव बिथांनाव बासिनानै थायो राङा अनलि 40,000 गतिके 40,000आव 1 लाखनि खामानिखौ माबोरै मावनो आरो बिनि थाखायनो जोंनि लामाफोरा ब्रिजफोरा हारसिंनो गोलैलाबायो अखा हाबानो बोहैलांलाबायो बेफोरबायदि घटनाफोरा जालांबाय दङ। सेकेन्ड नाम्बारावनो जाबाय नोंथांमोना टिभियै मबाइलै बा बाजार गलाफोराव नोंथांमोना नुनो मोनो बेटि बचाओ बेटि पढ़ाओ बे स्किमाव बेसेबांबा हाजार करोड़ बिथांमोना सेंसन खालामदोंमोन बे स्किमाव नाथाय बे स्किमाव अनलि 20% रांल' बिथांमोना खामानियाव लगायदो जितु स्कुलफोराव बा बै गथ'फोरनि थाखाय खामानियाव लगायो आरो बाखि जि 80% नोंथांमोना दि मबाइलाव नुयो निउसाव नुयो बै बाजार गलायाव नुयो बेनारफोरखौ बै एडभार्टाइजआव 80% रां बिथांमोना खरसा खालामदो गतिके साननानै नाय जोंनि रांखौ बेसेबां मोजां खामानियाव बिथांमोना बेबहार खालामदो। थार्ड नम्बराव नोंथांमोना आं खोन्थागोन मोनसे स्किम जाय स्किमखौ नोंथांमोना आसरित मोनगोन आरो बै स्किमा जाबाय जितु जोंनि आबाद मावनाय सुबुंफोरनि इनकामखौ डाबल खालामनाय आरो बेफोर स्किमा बिथांमोना ओरैबायदि टाइमाव फैयोना थिग इलेक्शननि सिगां आरो बै सिगां फैनानै नरेन्द्र मदिया गोलाव हां लानानै भाषण होलांगोन जे नोंथांमोननि इनकामा डाबल जागोन नोंथांमोननि आयआ डाबल जागोन नाथाय इलेक्शननि सिगां रांफोरखौबो होलाङो बा बे खामानिखौ खोब मोजाङै मावो जि इलेक्शना जोबो बेनि राङाबो बन्द जालाङो बे स्किमनि बिसय रावबो रायलाय जालाङो गतिके बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्रायनो दा बिजेपिनि सायाव जि बिरोधी दलफोर दोङो बिथांमोना हमबायानो थायो लोगोसे भट खावनायखौ नोंथांमोनाथ' गासैबो मिथिगौ गासै इन्डियायावनो बे भट खावनाय मोनसे दावराव नोंथांमोना खोनागासिनो दोङो गुबुन पार्टिया जुदि इलेक्शननि सिगां सुबुंफोरनो रां होयोबाथाय बे जाबाय अन्याय बेयाव केसबो जानो हागौ नाथाय नोंथांमोना बिहाराव खोनादों जानो हागौ इलेक्शननि थिग 15-20 दिन सिगां लेडिसफोरनि
एकाउन्टाव 10,000 रां सोनानै हरो आरो बै रां सोनानै बिथांमोना देरहायो। आङो बुंनो थाङो मा बिजेपि सरकारा जुदि इमान मोजां खामानि मावदोंबा बिजेपि सरकारा बिराद पपुलार पार्टिबाथाय बिथांमोना मानो इलेक्शननि सिगां रां होनांगौ जायो, मानो रां होनानैसो बिथांमोना भट बिनो लागा जायो। जुदि नोंथांमोना मोजां खामानि मावदोंबा नोंथांमोना रां होनो दरखारानो गैया, नोंथांमोननो ओरैनोबाबो भट होगोन। जायखिजाया आङो 4 नाम्बार मोनसे स्किम खोन्थागोन, बे स्किमखौ नोंथांमोना खोनासंग्रो। स्वच्छ भारत मिशन, जायनि फलाव गासै न'आवनो जाहाथे लेट्रिन बानायनानै होयो आरो बै लेट्रिनफोरनि अबस्थाखौ नोंथांमोना गासैबो मिथिगौ। सोरहानाबा टिंपाट गैया, सोरहानाबा प्लास्टार नङा, सोरहानाबा न'खिनिखौल' खानानै होदो, उनखैजा टेंकि गैया। बेफोरबायदि गोबां लेट्रिन दाबो आनइउज, माने फैसा जिखिनि हरदो बेबो बेकार जानानै दोङो आरो जिथु लेट्रिननि लेभेल बिथांमोननि बेफोरो माने मोजां लेभेलनि लेट्रिन नङा, जेरै थेरै खालि वालखौल' होनानै दोननाय बायदि। गतिके बैनि राङाबो ओरैनो वेस्ट जाजोबदो। दाबो कमप्लिटलि न'खर न'खर मोजाङै इउज खालामनो हानाय लेट्रिन दाबो जायाखै। 5 नाम्बारावनो जाबाय नमामि गंगा होननाय बिथांमोना मोनसे स्किम दिहुनदोंमोन। जाय स्किमनि थ्रुयै बिथांमोना मावनो गोनांमोन गंगा दैमाखौ साफा खालामनाय। बेयाव थांनाय जि गेला पचा जोंनि प्लास्टिक हाबि जाबि जिब जुनारफोर बा गोजावनानै थांनाय बेफोरखौ साफा खालामनाय, गंगानि दैखौ लोंनो हानाय बायदि क्लिन खालामनाय। नाथाय बे स्किमाव टटेल 20,000 crore रां सेंसन जादोंमोन आरो बै राङा खरसाबो जाजोब्बाय। नाथाय बै गंगाया बिदिनो दोंबाय दोङो, जेबो साफा जायासै। आरो बेफोरबायदि गोबां स्किम दोङो जायखौ खोन्था बे भिडिअआ जोबनो थांनाय नङा। आरो बेफोर स्किमाव स्किमावबो फ्रड गोजा, सब फ्लप गोजा। जेसेबां स्किम लाबोदों आरो बिथांमोना स्किमफोरखौ लाबोयो थिग इलेक्शननि सिगां आं सिगांनो बुंलांनाय बायदि, आरो इलेक्शना जोब्बाय, स्किमाबो जोब्बाय। गतिके नोंथांमोना भट होनोबाथाय नायनानै साननानै पार्टि नायनाङा, मानसिया सोर। नोंथांमोना जे भट होगोन 5 बोसोरनि थाखाय नोंथांमोननि एरियायावदि सोरबा सासे सुबुङा राजत्व खालामगोन, बै सुबुंनि स्वभाबा माबायदि, बै सुबुङा बेसेबां लेखा फरा गोरों आरो बिथांनि बेकग्राउन्डफोरा माबायदि, बेफोरखौ गासैखौबो सानै हयै नोंथांमोना भटखौ हो। मानोना नोंथांमोननि भटआ बुहुत मुल्यबान। नोंथांमोननि मोनसे भटआ जोंनि जि भारत हादर, बे भारत हादरनि फिउचारा हाबनानै दङ। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालामबानो जाबाय। आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। अब्लासिम गोजोन्थों।